बे समाव आसाम पुलिसनि फिन मोनसे बाखनायजाथाव हाबा। आसाम पुलिसा फिन 1500 केजिसो गांजा हमदों। आसामनि करीमगंज जिल्लायाव थांनाय सनिबारखालि मोनाबिलिनि समाव गंसे मुवा बेसाद लाबोग्रा गेदेर ट्राकआव आसाम पुलिसा संदाननानै 1500 केजिसो गोबां गांजा हमदों। मिथिहोनाय बादिब्ला बे ट्राकआ गुबुन रायजोनिफ्राय बे गांजाफोरखौ लानानै फैदोंमोन। हमजानाय बे गासै 1500 केजि गांजाफोरखौ गासै मोन 74 था पेकेटआव सोना ट्राकआव दिखांना लाबोनाय जादोंमोन। नाथाय पुलिसा सुलुं मोननानै ट्राकजों लोगोसे बे गांजाफोरखौ हमनाय जायो आरो ट्राकनि सासे ड्राइभारखौबो हमनाय जायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम पुलिसनि बेबादि बाखनायजाथाव हाबाखौ मोजां मोननानै गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बाखनायहरदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360